শাসন 멋지니 하 지니 শাসন 멋지니 하 지니 শাসন 은나님 나시나가이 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 피나카테르나이 랑마라카 랑마르나이 지니 하나 땅르나이 젠땅이 놀라똥나이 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 जोंनि बाय सय सातदिन उराव लायजाक जोंनि महाराजानि हामजाक मानि मानि पकनो बिरनानि बागै जोंनि अर जों आजारिपारा सुमन्तपारा तारपर राबिल जोंनि जाबार खायनानि हेंथंगो जों जे थांमानसाक जोंनि महाराजानि पकनो बिरै जों थालायनानि हेंथंगो नांलाय नकनि जे अरनि अकामिनि अकरा साखरा मालाय न नों बुखार खा बाहाय माथं जाखा अबोथ' जों आसो दिन बुराव बैदं मानि लुकुरक तो साव जोंनि बुबाग्रानो जों मलास नायनाय हिनि बुजब लायथा खबरखौ साव आव नायनाय हिनि जों बरफनि रिएक्शन तो जों गाहाम नुमा नुथा जों आसा खायो जों बुबाग्रानो जों मिथिनि जिति नाय हिनि बायनि सिनि आं 26 आश्रामबारि ब्लक कमिटिनि सेक्रेटारि मितु देबबर्मा तेचिनरो फाइ मानजाखा सिनि 26 आश्रामबारि ब्लकनि मेम्बार समीर देबबर्मा तारपरे सिनि अरो YTF नि TWF नि तारपरे सिनि कयजुनालनि भाइस चेयारमेन साथिनि साबजुनालनि चेयारमेन सुभाष जत्तो फाइ मालाय मानजाखा न तिनरो बोसोराव ना जाव तिनि जर फेमिनि जों तिनि अरो 150 200 मै थांगोना हामबाय